ओइ रनजिता रलाय आहा फाइनाल खोथा रायलायनांगौ दं नोंजों थालांथ' मा फाइनाल खोथा बाबु मेट्रिक फाइनाल ना फिअ फाइनाल दसे रायलायनानै थांनो हाया नामा मा थालाङा बेलाय फाइनाल खोथा होनबायना फाइनाल मा फाइनाल गोब्रामलाबाय थाखो नोंलाय हा सोर जाखो नोंलाय होद मादै आं बिनि एक्स मानि बे बिसिडि लेखायाव थाग्रा एक्स पुरि नोंबो थारमानि मादै एक्स मानि जाहैबाय नै बाबु एक्स दा रायलायखांबा जोंनाव ओरै हाबलांनानै साहा लोंलांदो थाथ' दे आं थांग्रोनोसै दे बुं मा फाइनाल खोथा बेलाय आंहा सम गैया दा बयफ्रेन्डआ भिडिअ कल हरबा जारला जागोन र' 1 मिनिट मा खालामहैखो बेलाय नों आंखौ गारबाय नालाय गारबाय मोजां मोननायाव जा खरसा जादों जानाय लोंनाय ड्रेस बायनाय बेरायनाय बेफोरनि खरसाखौ गासिबो हरफिनजोब आंनो इसोर मा जानि हौवा बेलाय मोजां मोनलायनायावलाय जाहोनाय लोंहोनाय खरसा थाखायोना बेखौनो बिफिनलायो खरसायाथ' जायो आंबो मिथिगौरा ओमफ्राय नों आंखौ गारनाङामोन ना गैया आं हरनो हाया रनजितालै प्लिज ना आं आइनिखौसो खावै नोंखौ जाहोयोमोन बेरायहोयोमोन ड्रेस बायोमोन आइया बोरैबा मोनथिथारब्ला बुजागोनलै आङो ओमफ्राय मालाबा बोरैबा सोंबा आं मा होननानै खिथागोन दे हरफिनदोब्रा हा बेरायलाबायनानै जौ लोंनानै जोब्बाय होननानै खोन्थानो हाया होमबा आयौ थारमाने आङो आंनि बिमानो आंखौ आखु गाज्रि होननानै खिथानांगौ जौ लोंग्रा सोबग्रा जौ फाग्ला होननानै खिथाना लानांगौ जाहैबाय आं मानिया आंनो जा खरसा जादों बेखौ आंनो नांफिनजोबगौ आं हरनो हाया होमबालाय आंबो नागारा नोंनि उन खारनायखौ नोंखौ जेरावखि थाङा जानाय लोंनाय बाजारबाबो आं नोंखौ डिस्टार्ब खालामबाय थागोन आरो बयफ्रेन्डजों लोगो हमबा नोंखौ गेजेराव हाबसोनानै जोंनि मोजां मोनलायनायखौ मा जादों मा जायाखै सेस खिथाना होजोबगोन आं गन्दगलसो खालाममारसिगोन नामा बेलाय मा खालामनांगौ जाखो आंलाय माबा मोनसे खालामनांसिगोन जाबाय सिरि थादो खिन्थु रग' हिसाब होजोबनांगोन माब्ला समाव जाया माब्ला बेराया माब्ला ड्रेस बाया आयौ बे एफा बुरजा खरसा जानाय बेखौसो गोसोआव थाबावोलै अब्लालाय गैला हिसाब होनो हायाब्ला जोब्बाय होमब्लाबो आङो अनुमान एसे गोसोआव दंखायो लामसामल' बिसै आङो बारा बिला नों आंनो गासै 50,000ल' हरदो मा 50,000 माब्लालाय 50,000 जाया आंलाय बारासो जायो मोजां हिसाब खालामबा मिथिबाय आं नोंनाव खमसो बिबावबाय हा आङो बुंबायना हिसाबल' होफैदो हरगोन आङो अके दा मोनायाव ना मोजाङै गोसोखांनानै खाथायाव थन्न' लिरनानै नोंनो होफैगोन आं अके मोजाङै मोजां हिसाबै होफैनो रोंब्ला मोनलांगोन बाय आगोलनि जानाय लोंनायनि रिसिप्टफ्रासो दंजोबो नामा बाल फाग्लानावलाय थै एफा गोबाव बहा थानोसै बेलाय बे हिन्जाव आंखौ हिसाब होनो हाया नंखौ ना माखो